हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ गोबावथार जाबायमोन आङो भिडिअ बानायैया दिनै बानायनोसै मा होनो दुर्गा फुजा सोलिगासिनो दा मैयानिफ्रायनो जादों दिनै साननै जाबाय जों नायनो थांथ'वाखै आरो दुर्गा फुजा ओमफ्राय मा जायो नायनो थांनाय जायोना जाया नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि दुर्गा फुजा दिनैनि भिडिअआ जोङो नारें जुमब्रा जानो नागिरदों लोगोफोर नारें जुमब्रानि सिजोनानो थांलायसिगोन ओमफ्राय दिनैसो जानो नागिरदों आरो बेनो जोंना जानाय लोंनायनि भिडिअ दिनै होमबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो भिडिअ बानायनो गोसो गैया ओमफ्राय देहायाबो सुग गैया आङो लोमजागासिनो ओमफ्राय उपाय गैया इउटुब खुलिबाय जेब्ला भिडिअ बानायनो होननानै भिडिअथ' बानायखानांगोनानो ब्लग बानायखानांगोन नङाबालाय सप्तानैजों मोनसे भिडिअबालाय बोरै जानो बेनिखायनो जियानो जा लोमजाबाबो साजाबाबो दुखुबाबो सुखुबाबो बानायबाय थानोसै नै जगार खालामगासिनो गोखै जाग्रायानो माबा नारें जुमब्रा जाग्रायानो जों साथाम साब्रैल' रावबो गैया जोंनि गुवाहाटियावलाय मा फुजा नायनो माबा मन्दपल' नायनाय जायो जेबो गैया आरो जायगा मन्दपल' नै लोगोफोर जोंना नारें जुमब्राया थाइनै ओमफ्राय जाग्राफ्रानो मानसि गैया जों साब्रैल' जाजोबनो हायोना हाया गोदै नंगौना नङाबा ओमफ्राय माबायदि मिथिला हारायनोसै आं गोजाबासो गोथाव जागोन बेयो ओरै सिखायाबो बुथुवाथार खि दानबाबो बौआ हेपि नयनो नारेंआनो गुफुर जाथो नै गोजा नङा ना गोरलैसोथाय गोथाव जानाय नङालै बे लोगोफोर आङो मोसौ सालाय बानायनो जानो नागिरदों नुदोंना नुवाखै दं ओइ लोगोफोर मोसौ सालाय बिदिखौ मोसौ सालाय होनो आरो जोङो नै लोगोफोर जोंना नारें जिरनाया जाबाय दा सामब्राम फानलु लगायनोसै सामब्राम फानलुलायनो फानलु थुफ्लेनोसै नै फानलु बोरदोन फानलुखौबो सुफलायालै जोंना सुनाय सिस्टेम गैया सुबा भिटामिन खारो नामा जों इमान साफा नङा जोंफोर हाजोआव थानानै देरनायसो लोगोफोर मा होनो गादा गुदाय थाग्रा मानसि नालाय जों गादा गुदाय जायो आरो जोंफोरनाव बेमारबो जाखाया गादा गुदा जाग्राफोरनाव जायफ्रा साफा डिसिप्लिन गावखौनो गाव धोनि बायदि सानो बेफोरनावसो बेमार जायो गोरिब नालाय गोरिब आरो दुखियानि फिसा माइरंफोरखौबो सुबासो जोङो डाइरेक्ट कुकाराव होनानै जायोमोन हायावसो जाबावो जों ओंखामफोरखौबो थोरसियाव जाबावा हाजोआव दै गैयाना जोंना लोगोफोर ओंखायनो मानसिफ्रा मुगैयो आरो जोंफोरखौ गोरिबनि फिसा होननानै जायखि मुगैबाय थाया टुंटुं मालाय फुजा होगासिनो लोगोफोर बै न'खराव बै सिन हरनायाव दुर्गा फुजा होयो दाना दामलानो ना ओंखायनोथ'
दाना माबा सल'खौनो दामला बेबायदि नै भगबाननि सल' दामबाथाय गोसोआ उरां फारां जायोमोन आरोना माला थांनो मोनगोन जालायमोन मेहेन्दी फुननायफोराव दालाय मेहेन्दी फुनाखै बोरै आखाया गैया एबार मेहेन्दी फुनानै गैया एबार फुजाखौनो इन्टारेस्टखौनो मोनलाना फुजा जाबाय नाखि एवना जाजोबबाय खोमाया नखलि खानाय फोनांलाय नांगौमोन आंनो ओइ लिदिं लाथां गानलायना माबायदि जादों नाखिखौ जाजोबबाय नाखि लाबोदोंमोन आङो लोगोफोर बेपारिनाव फैनानै माबाखौ गारना दोनजोबदों खोमा गोखा-गोखाखौ सिफ्ले थिगथा सिफ्ले फानलुबो होबावनांगौ खोमा आलुखौ फानलु खेबजासो मोननांगौलै आलु थाखाय गोबाव फानलु खेबजासो मोननांगौमोन दा बायदि जाखायाना बाबा मा जागोन संख्रि जायो नामा संख्रि जादोंनिया एसे जाबाय बेखौनो जोंहा लोगो नागिरबाय थासोदोंमोन जमा जानोसो लायदोंमोन ना बिदिखौ लोंनो लुबैसै र' लोंगोन र' आंबो लोंगोन जानोसै आंबो बावगारबाय फानलु होनानै दोनबो गथ'नो थां फुरिलाय थां फुरियाव दै लाना थां मोजां जादोंना जाना आइखौन्दां गोखा जासिगौमोन एसेयावनो जाफ्रानियाबो जादों संख्रिनि सामुसजों जाबाय आलु दं गथ'नो एक्सट्रा दोननो बावगारबाय नोंनिया खाथियाव दं मानाव जाखांबाय लोगोफोर आलु जोब्बाय बिराद आलु गोसा जादों फानलुआ बाराद्राय जादों नै साइड आलु जोब्बाय आंना नमियानो रोसि लोंगासिनो आगायनायखौ गामलायाव जागासिनो माला माला फुजाबो फैयो माला माला बोथोर थाङो माला माला बोसोर थाङो पात्ताखौनो मोनला दाना सिगांसो मिथिलायामोन ना नमि मा होनो सानलायोमोन आरो बोसोरानो थाङा थाङा बायदि मोनोमोन ओमफ्राय माला फैगोन नेक्स्ट बोसोरा सानलायोमोन ओमफ्राय दा बोसोर थांनायखौनो पात्ताखौनो मोना सप्तासेयावनो थांनाय बायदि मोनखायो आसुरितसो दुर्गा फुजा बे बोसोराबो थांसिगोनानो नै जोब्बायानो मास मोननैल'सै नभेम्बर डिसेम्बर जानुवारि 2024 बोथोराबो थांगासिनो बैसोआबो थांगासिनो बुरैगासिनो मा बुरै जानो बायो आङो आरो उन्दैनिफ्राय देरफिननो लुबैयो आङो ओंखाम जानोसै लोगोफोर नै थास' बिथ'रिजों बयलार दाउ आं दिनैसो फार्स्ट टाइम जासिगोन बयलार दाउजों थास' बिथ'रि नमि संनाय ओमफ्राय बिखि नाखि आं लाबोदोंमोन बिनानैसो लाबोनाय नाखिखौबो बायनाय नङा नाखिया नै ओंखाम होदेरदों ओंखामखौ बांद्राय गोरा खालामद्रायदों आइया दसेल'सो होनानै दा बेनो सरसथि जानाय ओंखाम जानोसै जा खुन्दुं बायदि जाजोबदों नाखिया नमिनि बियो नमिनालाय ओंखामा खामनाय गोजा एबा ओंखाम जाया नोङा बाबाया न'नियाव जाखानानै फैदों जाया ओंखाम नै नाखि जानोसै नाखि गोलाव गोलाव माबा गारि हायखांग्रा गुसुंबो खालामासै बिदिनो हाथायाव हरनो हाला बेदरखौ लांनो जाया आङो नों नाखिया एसे गोथाव नङा नों माइ भाइ अमा बेदर जादोंमोन आं जाबाय न'आव बेदर जाना फैखादों आं दाउसा फिसाजोंनो उन्दुगासिनो दाउसा फिसाजों गेलेनो फैनो गाबबाय थायो दिनै हर थालांगोन मालाय दाउसा फिसाजों उन्दुनो गोखै जादों दाउजोंसो थास' बिथ्रि जायो दाउ सेराव दुनियाव बोयै बोयै ओंखारबाय
서 오늘 배도 그 사자 요건 잘문 나가랑 제가 보는 데입니다 타운에 뭐야 타운 배도 미로선 가라카요 내 사실 제가 그거다 배도 그대 배도 미는 게 나요 엄마 배도 좀 먹어도 돼요 nơi là cái phở đang khăm ra nó đây dừng hải xí dưới đây lại bay la mà dọc bán đâu có sầu một trong chơi này la mà cái dưới đây phía đường ở này bị đặt mua răng bàn đang ở biểu gồi dàn xí dừng à này gồi phạt thời dàn xí nhà ai thằng lại vậy gồi là nó này quỳ bay dừng đấy đồ ăn này phải đây mà khare khâu bây giờ cần quay quay giờ cần 하태는 이야만 듣는 말이야. 하태기 이야 말이야 그런데. 아니야 타이레가 아니야 사파야 신다는 거. 무사야만은. 누가 부자 단탕한 반응. hai bông quỳ lên vùng phố hình dân bà Pada lah dah, ayo kalau punya guna pun hati dah. Ma, wilai. Fox. Video, dapat video. Shell gặp đường pernah ni ya. Kon kai shell gitu. Video thằng xem muốn làm vậy. Ra về đây. Đây vào gosong nani kap. Gosong nani kap upra.